दा मानसिफ्रा हाग्रानि होनोना ओमफ्राय बिदि जादों बे बोराया बेयावनो दानलाय बेरा होलाय बेबो नुबाय थाबाय आरो जोंहानिनो बाहागि जायो बे जिबौआथ' हाग्रानिलै होनबाय बियो हाग्रानिबाबो बोराय बियो सिमाङाव नुनाय बुथारनाङा दे बोराय मायबाफोर जागोन खोमानिखाय बेबो बुथारासै जेबो खालायैखाय बिदिनो थाबाय दिनैसिमबो थानायावनो बयबो होनबाय ओइ बाथौ हान्जाफ्राबो होनबाय ओइ बेखौ सिमाङाव नुमारदोबा खिन्थु नोङो साबधान नांगोन दै नोङो अबावबा नोङो नायजादों बिदि थाबाय थानाङा खैफोद जागोन होननानै बुंबाय नों सानफ्रामबो दाउखा गा गाबो फेसा गाबबाय थायो आरो बिदिनो मोनाबा सानबाबो दाउखा गाबबाय थायो ओमफ्राय आरो बिदिनो जाबाय थाबाय थानो सुखुवा ओमफ्राय दे इ जिबौखौ आं मिथिजानो लुबैदों दिनैसिम सानसे होननानै आं बै सुरपेटायाव फुजारिनाव थांनांदों दा इनिनो फुजारिनाव थांनायनि थाखायनो आं दा दै सारनानै जादों होनजादों आरो नाथाय आंखौ दै साराखै आं नंगौना नङा बे जिबौआ हाग्रानि ना न'नि मोदायानो बिदि देखायना खोन्थादों ना माना थांथारदों आं नोंनाव बुंबायो सि फलानार जानानै गाखोनानैसो थिग रायबाय जोंखौ आं नोंसोरनाव जायगा लानानै फैदोंमोन नोंसोर आंखौ मिथियाखै खबरदार मिनुथि फिसानो जायगा होनांगोन आखल होनांगोन नङाबा नोंस्रा खैफोद जागोन आं फलानार होननानै गाखोबाय फुजारिनाव दा आं बिदिनो मानिनानै न' बायदिसिना दाननानै ओरैनो न'आव एसे खामानि मावनानै हारसिंनो आं जाखांबोदों ओमफ्राय बैनिफ्राय आं हारसिङैयाव ओमफ्राय न'आव आं बैयाव सावबाय आरो मागोनि 1 तारिखआव बै बाथौ बोलि बिदान होनायाव मिथियानो जाफेरला सिमाङाव देखायनायखौ आङो मोगथाङावनो माबानोसै गिनानै रावनोबो खोथायाखैमोन आंनि भगबान होननानै नाथाय मानसिफोरासो बै फैयो बै दावराव खालामनासो बिदि उबां जादों नाथाय आंनाव भगबान फैदों आं रावखौबो खिथायाखैमोन बेनिफ्राय आं बै 1 तारिख खालि लगायबाय लगायनानै बिदिनो दा न'खरावबो एसे खबर जानायजों मानायजों बिजानु बोखांनायजों बैयाव थांबानो दै सारहैबानो गाबबाय थायो मानसिफ्रा गोरलै नायनो फैयोना ओइ फिसाफोर आंखौ नायफैनांला होननानै बुङोनो आं खर मोना ओमफ्राय आङो आमथिनावसो फैदों नोंसोरसो नायजानो फैयाखै होननानै आङो बैयाव आखनखौ बिबाय आङो बैयाव दा मन्दिर फिसा लुनाया बाबुमोन ओमफ्राय आंनो आखन नांगौ होननानै आङो बिना लाथ'दो दा आं हायथ'थे ओमफ्राय आङो बै मन्दिरखौबो मैयानि दिनाव बिना लाबाय आरो नै सरासथियाबो आङो दिनै होथारनांगोन होननानै फुङावनो आंनि खुगायावनो होबाय थादों ओमफ्राय आं दा बेखौबो मानिनांबाय ओमफ्राय दा आङो फुजिनोसै आं बारा दावरावबो खालामबाय थानो बाजाबायमोन नाथाय आंनि न'खराल' मोजाङै थाथोंसैमोन बेखौ सानदों आङो मैया आरो अबावनिबा थिखांना लांबाय आरो बांसिनसो मिथिबाय बिदि जादों आरो मैयाबा हाजार मानसि फैदों गाहामबो फैयो गाज्रिबो फैयो नायनो ट्रायल नायनो खिन्थु आंखौ एख' खालामनो हायासै सासे मानसि फैदोंमोन रुजुआनो रज'लाङाखै मा जिबौखौसो जारिना लांनो नागिरदोंमोन ना मादोंमोन मिथिया गोरलैना थाबैनो थैयामोननानै एसे हाजार मानसिखौ आंनि न' सिङाव आलासिफोर दङ रायज्लायगासिनो ओइ मानसि थैहाबबायलै नों बासायनांसिगोन होनबानो आंखौसो बिदि खालामफैबाय थायो फैनानै ओमफ्राय आङो आफानाव आं आर'ज गाबबाय दे आफा नोङो सैथ्रआव फैदोंबा बे मा खालायदों बेखौ आं जेबो मिथिया नाथाय बेखौ फोथांहर आंहा दाय गोलैगोन होनना बुंनायाव बे राखांलायबायना राखांना मालायफोर मान होनाय फालिखौ आं दै सान्थि सारना थांबा बियो आरो ओरैसो खालामबाय थाबावबाय बियो आरो जुजिबावबाय बिहु फालिजों बिदि थायो मानसिया ओमफ्राय आंखौ बुथारनो फैदोंमोन नाथाय भगबाना लोगोआव दं नालाय आंखौ फुथारनो हायासै सया भगबाना आंजों लोगोआव दङ हाया दा आंनाव एख' माबाबो गैया दा मन्त्रबो गैया दा बाथौ सावबा आङो मोनथामल' बायख' होथ'दो दा आं एख' बुंनो हाला बाबुमोन आं दुगैनोसै दे रायज्लायबाय थाला